बङाइगावआव थांदोंमोन मोनसे खामानिनि थाखाय बेयावनो बाथौ रिजर्टआव एसे बेरायग्लांनो होननानै बेरायबोबाय आरो नायलांदो लोगोफोर बिदिनो जा मिउजिक दामनाय ना ओंखायनो होजाया कपिराइट्स फैयो कपिराइट्सखौनो बिराद जारला बेनि थाखायनो होनोनो हाया एसे बेरायग्लांसै थाबायलाबायनानै नायसै गोबावजों खनसे थांनाय जायो नालाय ओंखायनो बेरायनोबो मोजां ना जायगाया मोजां आरोना फेमिलिफोरनि थाखाय खुनु जानला मोनला गैया आरोना अपेन जाबाय नालाय मोजां आरो मोनायावसो होनाय जायोलै सब समाय भइस अभारखौ बे खाथिनि एम्फौ एनला गाबनाया हाबलाजोबो टाइमानो जायाना सानाव मोनायाव होबाय मोनायाव आपलड खालामनानै दोनखाबाय बेबायदि खालामो मिलाया एडजास्ट जाया टाइमखौनो दा पार्ट टाइम नालाय देनां फुल टाइम होबा मोजां जागोन ओमफ्राय माखासे नयस केन्सेलेसनखौ बायनांसिगोन उफाय गैला नङाबा जानाय नंला बायहेरानि हाबजोबो ना बायथ'वा सानदोंमोन आङो लासै लासैनो एसे चेनेला ग्र' जाग्रोबासो बायगौ नायनोसै अनसायालै नायनानैल' थाङो रावबो साबसक्राइब खालामा हिनजावफोरनि ओंख्रि ओंखाम संनायखौ नायो हौवाफोरनिखौबाथाय नाया सिगांनि चेनेलखौबो एथ' मोजां माबा मा होनो बेसिक कम्पिउटार नलेज डाटा एन्ट्रिफोरखौ आङो बानायनानै होदोंमोन रावबो नाया बेसेबांबा गोबावजों साफा सानै नाया एसे एनै नायनानै सोलोंनांगौ बेफोरखौ माबा हिनजावफोरनि ओंखाम ओंख्रि संनायबाथाय हाब नायबाय भिउसआ हास्लाबला साबसक्राइबारा बारायगोन सिख्लाफोरनिबा थाब बारायो जोंना नेलाय बोसोरसे बोसोरनैजोंसो हौवाफोरनिखौबो साबसक्राइब खालामना होदोब्रा लोगोफोर एसे जोंसो न'खर खुङो हौवाफोरनिखौ खालामा नायलांदो लोगोफोर बारा भइस अभार होबाय थाला नायलांबानो जाबाय साबसक्राइबबो खालामनानै होलांदो एसे
बेसो नै गेलेग्रा उन्दैफोरनि बानायदों चिलड्रेन पार्क टय ट्रेन दं स्लाइडिं दङ ओमफ्राय नागारट'ला ना मा होनो सुइं दङ बायदिसिना दं आरोना नायलांबानो जाबाय मोजां खालामदों आरो ओमफ्राय बे बिल्डिंनि माबा नुहुरनाया सुइमिं पुल दं बेनि खाथियाव बे हटेल खालामगोन ना मागोनथाय हटेल खालामगोन होनदों सोंदोंमोन बेयावनो प्राइभेट सुइमिं पुल जागोन आरो बे देनां हटेलफ्रा कनस्ट्राक्ट जाजोब्बाय आरोना हटेल कमप्लिट जायोब्ला एक्सुवेलि बेफोर रिजर्टफ्रा थानांगौ आरोना बिराद मोजां जोंनि एरियायावबो थानांगौ सामटाइम्स ना बेरायनानै थाहैनो बेफोर एक्सपिरियेन्सखौ लानांगौ आरोना दानि निउ जेनेरेसननि गथ'फ्रा रावबो सानस्रिनो मानो रोंलाथ' नंखायनो बेफोराव एसे ट्रेनिं होनांगौ सोलोंहोनांगौ होमबासो माबा जायो रोंला रावबो सानस्रिनो बायदिसिना खालामनो बेखौ नायलांबानो जाबाय